गेवलां मेलखौ दैदेननाय जिल्ला एबसुनि मानगोनां दैदेनगिरि दिनैनि बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनाय आरो एसे आगोलाव जोबोद बेसेन गोसा बिबुंथि होलांनाय बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरि आथिखालनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां मेल बेखेवगिरि गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बर' हारिनि बायदिसिना जेंना गोनां समफ्राव गोख्रों बिफाव लाबोनाय सनितपुर जिल्ला एबा बोखावजायै सनितपुर जिल्लानि समनिफ्रायनो गोबां खामानि मावबोनाय मानगोनां खुंथा सरगियारि बेवहाय बाहागो लाफैनो हानाय तामुलपुरनि बारग' एमएलए बिथां सन्जि बसुमतारी बिश्वनाथ जिल्लानि आफादगिरि सनितपुर जिल्लानि गासिबो दैदेनगिरि नोंथांमोन मिरु एबसुनि दैदेनगिरि लोगोफोर आरो लोगोसे बेवहाय बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन हाजिर सभा उपस्थित हुआ আমার বিভিন্ন ছাত্র সংগঠনের আর জাতীয় সংগঠনের সম্মানীয় নেতৃবৃন্দ আর এই মেলखौ जाफुंसार होनो सनितपुर जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय बाहागो लाफैनाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आं बयनिसिमबो फैबाय थानाय मागो दमासिनि आरो लोगोसे इंराजि गोदान बोसोरा जागायदों बे इंराजि गोदान बोसोरनि जयैनो नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरदों आङो अबंलावनि खाथियाव आरज गाबदों नोंथांमोना साफ्रोमबो गोदान बोसोराव मोजां देहा आरो गोसो लानानै मोजाङैनो मोजां संसार जानो हागोन बयनिबो न'खराव अनज्लायनाया थागोन आरो लोगोसे गावबा गावनि जिउनि थांखिफोरखौ मोजाङै जाफुंसार जाहोनो हागोन आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै एसे आगोलाव आफादगिरि बिथाङा बिनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बिथाङा जोबोद मोजाङै बुंलांबाय आथिखालाव बर' हारिनि जि जेंना बेखौ लानानै बिथांनि बाथ्रायावनो बिथांनि बिबुंथियावनो रोखा रोखा ओंखारजोबदों आं मोनफा मोननैल' बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों जे दिनै गोबाव सोमावसारनायनि उनाव बर' हारिया मोनथाम गोरोबथा मोनबाय बिएससि बिटिसि आरो बिटिआर बिएससि गोरोबथायाव सारा आसाम नाङैनो बर'फ्रा सोमावसारदोंमोन आरो बै समाव 1135 सुबुङा जिउ गारनो गोनां जादोंमोन जोंनि मुंख्लं जादोंमोन आरो बे 1135 सुबुंनि जिउ गोमानाय आरो गोबाङानो पुलिस मिलिटारिजों बुख्रेबजानाय न' बां सावजानाय गोबां सेक्रिफाइसनि उनाव 1993 मायथाइयाव बिएससि मोनदोंमोन बिनि उनाव फिन खेबसेबाव 1992 मायथाइनिफ्राय फिन सोमावसारनानै बै समावबो गोबां माखासे गोब्राब थासारिजों मोगा मोगि जानानै सारा आसामाव रायजो जानाय बर' फिसाफ्रा बोखावजायै बै समनि सनितपुरनि मोनफ्रोमबो गामियाव रायजो जानाय जोंनि बर' फिसाफ्राबो गोबां सहाय नांनानै गोबां मोनसे गोब्राब थासारिजों जुजिनानै फिन खेबसेबाव 2003 मायथाइयाव बिटिसि मोननो हादों आरो बेवहाय नोंथांमोना गोबां बिहोमा दङ बै समनिफ्रायनो गोबां खामानिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुराव खामानि मावगासिनो दङमोन सोलोंथाइखौ लानानै हा हुखौ लानानै बे गासैबो थासारिखौ लानानै बै समाव रायजो जानाय जोंनि गासैबो मानसिफ्रा एसे हां सरथे एबा जागोन ना जाया বিশ্বাস गैयै बायदि मोनसे थासारि दङमोन नाथाय फिन खेबसेबाव 2010 मायथाइनिफ्राय गोख्रों सोमावसारनानै 2020 मायथाइसिम जोङो फिन मोनसे बिटिआर गोरोबथा मोननो हाबाय जेराव एनडिपिनि गासिबो आफाद बिदा फंबायफ्रा दिनै न'आव फैजोबनो हाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा खेबसेबाव गोख्रोङै गसंनानै जे बर' हारिनि आद्रा थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ होननानै थामथि खेबनि थाखाय आरोबाव मोनसे गोरोबथा खालामबाय
भारत सरकार आसाम सरकारजों बे गोरोबथायाव जों आसामाव जोबोद मोजां मोनसे राजखान्थियारि जाफुंसार जोङो जानो हादों एबा मोननो हादों। बेनो जाबाय आसामाव बर'फोरनि थाखाय मोननै काउन्सिल दानो गोनां जादों। मोनसेया बिटिआर आरो गुबुन मोनसेया बर' कसारी काउन्सिल। दा दिनै नुनायाव बर'फोरनाव खावनै जानाय बायदि नुदोंब्लाबो जिहेतु जोंनि दानि थासारिया राजखान्थि थासारिया आरो आसामनि राजखान्थि थासारिया जोंनि हारिनि थाखाय मालाबा मोजां सानो मालाबा मोजां साना। दा बिनि गेजेराव बड'फाया होनांनाय सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जि मोनसे गोख्रों थांखि लानानै बे मोननै काउन्सिलखौबो मोगथाङाव महर होनानै एबा गोख्रों खालामनानै जोंनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जौगाहोनो थाखाय बड'फानि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जों बयबो खामानि मावदों। दा दिनै बेवहाय सनितपुरनि बाथ्राखौ थोंजोङै रायलायोब्ला बे गासैबो सोमावसारनाय 40 बोसोरनि सोमावसारनायाव मोनसेबो सोमावसारनायाव सनितपुरनि रायजो राजाफ्रा फासयनानै थायाखै। दा थेवबो नांगौ समाव नांगौ बायदि सरकारनि अननाय सरकारनि अनसुंथाइ सरकारनि माखासे जौगानाय आसनिनिफ्राय जोंनि मानसिफ्रा मालाबा मालाबा बन्सित जानो गोनां जादों। गुबै जेंनाया बेनोमोन जे सनितपुर बिश्वनाथाव हानि जेंना। बे हानि जेंनाखौ बै समाव कंग्रेस सरकार थानाय समावबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव आंबो हाबा मावनाय समाव जों गुबै बिथांजों जोबोद नारा नाथा नाजादोंमोन आरो बिथांखौ बालिपारायाव लिंनानैबो लाबोदोंमोन जे जेरैखिजाया गामिखौ मोनहोनांगौ होननानै। मानोना बै 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा जानाय समाव बै समनि दैदेनगिरिफ्रा सानजाहा सिमाखौ बोनांगौ एबा नारनांगौ एबा अरहोनांगौ होननायाव बे ओनसोलाव मानसि गैया होननानै सरकारा बुङोमोन। मानोना बे गासैखौबो बिथांमोना हाग्राबारि होननानै हमनानै लायोमोन। जों जेब्ला सरकारजों रायलायबाय थादों बै समावबो बिथांमोना खनले खनले बुंदों जे बे ओनसोलाव मानसि गैया बे हाग्राबारि ओनसोल बेखौ नोंथांमोना मोननाय नङा होननानै। नाथाय जारिमिना मालाबाबो थगायनो हाया। सनितपुर होनना बुंनाय लोगो लोगोनो बे सनितपुरनि जारिमिनानो जोंजोंसो सोमोन्दो दङ। मोनसे समाव बान राजाया रायजो खुंदोंमोन। जों बयबो मिथिगौ बेखौ। बै समनिफ्राय लानानै बे सारा बुरलुंबुथुर सेरफाङाव अरुणाचल आरो भुटान हाजोनि सेर सेर जोंनि मानसिफ्रा जे रोजा रोजा बोसोर सिगांनिफ्राय रायजो जादों बेखौ रावबो थगायनो हाया। आरो बिनि उनाव जेब्ला 10 बोसोर बड'फानि सोमावसारनाय जाबाय थादोंमोन बै समाव बर'फोराव जोंनि मानसिफोरखौ गोबां अनजिमायाव बुथारनानै जोंनि न' बां सावनानै बिथांमोना मोनसे बिदिन्थि होनानै दोनलांदों जे बेवहायसो जोंनि मानसिफ्रा रायजो जानानै दङ। दा बे गासैबो बाथ्राखौ लानानै एनडिपिनि दैदेनगिरिफोर एबसुनि दैदेनगिरिफोर बयबो नारा नाथा नाजानानै जोङो थांनाय जि गोरोबथा जालांबाय बेवहाय गहपुरसिम एबा लखिमपुरनि सिमलुगुरिसिम जोंनि गामिनि सिमाखौ जेरैखि जाया नारनांगौ होननानै जों मोनसे सिमा बोनानै दोनदों। गोरोबथायाव लिरनायाव मोनसे लिरनानै दिनै थि खालामनानै दोनदों। दा बेखौ लानानै गोबाङानो गोनो गोथो जादों। मानोना बुंग्राफ्राबो बुङो बै समाव बुंदोंमोन गामि दाबसे सोनो हाबावोब्ला आङो बे सनितपुराव थानाय नङा बिश्वनाथाव थानाय नङा बेखौ गारना खारगोन होननायबो बर' मानसि ओंखारो। बे दानि बाथ्रा नङा, गोदोनिफ्रायनो जाबोदों। जोंनि बर'नि जांख्रिखांनायाव जोंनि हारिखौ 100 जौखोन्दो मालाबाबो जों खौसे मोननो हायाखै। नाथाय थेवबो जोंनि जांख्रिखांनाया जोंनि सोमावसारनाया मोनसे नंगुबै थांखिजों गासैबो बिथिङाव जोङो मोनसे जास्टिफाइड एबा जास्टिफिकेसन थार बिजिरनाय थाखानाय मोनसे थासारिजों जुजिबोनायाव दिनै जोंखौ रावबो थगायनो हायाखै। दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर जोङो हाखा दावरा खालामनो सानाखै। जोङो जबरदस्त खालामनो हायो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सा सानजा भारताव बयनिख्रुइबो गोख्रों सनितपुर जिल्ला आरो लोगोसे जोबोद मोजां मोनसे राजखान्थियारि बेवहाय गहपुरसिम एबा खनसे बेरायबावगोन होननानै दैदेनगिरिफोर एबसुनि दैदेनगिरिफोर बयबो
जोङो थांनाय जे गोरोबथा जालांबाय बेवहाय गहपुरसिम एबा लखिमपुरनि सिमलुगुरिसिम जोंनि गामिनि सिमाखौ जेरैखि जाया नारनांगौ होननानै जों मोनसे सिमा बोनानै दोनदों गोरोबथायाव लिरनायाव मोनसे लिरनानै दिनै थि खालामनानै दोनदों दा बेखौ लानानै गोबाङानो गोनो गोथो जादों मानोना बुंग्राफ्राबो बुङो बै समाव बुंदोंमोन गामि दाबसे सोनो हाबावोब्ला आङो बे सनितपुराव थानाय नङा बिश्वनाथाव थानाय नङा बेखौ गारना खारगोन होननायबो बर' मानसि ओंखारो बे दानि बाथ्रा नङा गोदोनिफ्रायनो जाबोदों जोंनि बर'नि जांख्रिखांनायाव जोंनि हारिखौ 100 जौखोन्दो मालाबाबो जों खौसे मोननो हायाखै नाथाय थेवबो जोंनि जांख्रिखांनाया जोंनि सोमावसारनाया मोनसे नंगुबै थांखिजों गासिबो बिथिङाव जोङो मोनसे जास्टिफाइड एबा जास्टिफिकेसन थार बिजिरनाय थाखानाय मोनसे थासारिजों रुजुबोनायाव दिनै जोंखौ रावबो थगायनो हायाखै दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर जोङो हाखा दावरा खालामनो सानाखै जोङो जबरदस्त खालामनो हायो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सा सानजा भारताव बयनिख्रुइबो गोख्रोंसिन मोनसे आफाद बेखौ जोंनि सा सानजा भारतनि गासैबो हारि हारिसाफोरा गनायो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारफिननो हायो नारसिननो हायो भारत सरकार आसाम सरकारखौ जों थाबैनो खालामनांगौ होननानै नाथाय जाय बिथांमोना जोंखौ आगोलनिफ्राय नासयबोदों सोबख'दों थगायबोदों बिथांमोना थासारिया गाज्रि जायोबा मोजां मोनो आरो जोंनो माबा मोनसे होआलासिनो थानो हायोब्ला मालाबा मोजां मोनो दा बै मानसिफोरनि गोसोखौ नायै नायै दिनै मेलेमजों दावगालांनांगोन आरो जों बेनिखायनो बर' हारिया दिनै मोनफ्रोमबो आन्जादाव देरहासार जाबाय जोंखौ सिगिनायावबो जोङो देरहाबाय जों गियाखै जोंखौ बुग्लुं बुसि न' बां सावनायावबो जों गियाखै जोंनि मानसिफोरखौ बुथारनायावबो जों गियाखै धैर्य सैत्य गासैबो आन्जादाव दिनै जोङो उथ्रिसार जाजोबनो हाबाय दा ओंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे साहा ओनसोलनि गामिखौ जेरैखि जाया हानि मोनथायखौ मोनजोबनांगौनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ थांनाय 2020 मायथाइयाव गोरोबथा जानायनि उनाव जोंनि सरकार फैनायनि उनाव लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बे ओनसोलनि आफादफ्रा गोख्रोङै खामानि मावनायनि उनाव राजखान्थि भाबैबो जोङो माखासे दाजाबथायारि बिथिं पजिटिभ थांखिखौ लानानै खामानि मावनायाव दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि गोबां गामिया हानि मोनथायखौ मोनबाय माखासे एरियाखौ वाइल्ड लाइफ होनानै बिथांमोना होनो नागिराखै दा जेरै दङ बिदिनो दङ नाथाय जोङो बेखौ नारसिनबाय थादों आङो फेब्रुवारि दानाव खेबसे फैनानै सेंग्राफोरखौ बुंदों जे खनसेबाव मटर साइकेल लानानै बे गामिफोरखौ खनसे बेरायबावगोन होननानै गेजेराव वाइल्ड लाइफ होननानै बुंदों जोङो लुबैगोन जे बेनि हानि मोनथायखौ मोननांगौ जेरैखि जाया आरो हानि मोनथायखौ मोनखांनायनि उनाव दा बे 60 गामि हाबनायजों लोगोसे बे सा ओनसोलनि गामिया गासैबो जोंनि बड'लेण्डनि सिमायाव फैनांगौ बेखौ जोङो भारत सरकार आसाम सरकारजों सावरायगासिनो दङ दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर मोनसे हारि दानायनि थाखाय गावनि सोदोमस्रिखौ रैखा खालामनो थाखाय गावनि सिनायथिखौ रैखा खालामनो थाखाय 100 बोसोरहालागै सोमावसारनो गोनां जादों दा दिनै जोंहा 1967 मायथाइयाव एबसुनि जोनोम जानाय बै समनिफ्रायनो पिटिसिनि सोमावसारनाय बर' थुनलाइ आफादनि सोमावसारनाय एबसुनि सोमावसारनायखौ लानानै जोंबो दिनै 50 बोसोरनि बारा सोमावसारबाय दा ओंखायनो जों टारगेट लानांगोन 100 बोसोर जाजासिम जोंनि राजखान्थि मोनथाय जोंनि समाजारि राव थुनलाइनि गासैबो मोनथायखौ जोङो 100% लाफुंजोबनानै बर'फोरा बुंनाय बायदि गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो जानजि खाफ्रानांगोन दा ओंखायनो मानगोनां रायजो राजाफोर थांनाय बै समाव जिखिनि जोंहा फरायनो थालांबाय जिखिनि जोंहा रांखान्थि बिथिङाव थालांबाय जों सरकार दानायनि उनाव दिनै गोजोन थासारि दानानै बे मोनफ्रोमबो हाबाफारिखौ सोलोंथाइ हारिमु राव थुनलाइ रांखान्थि गासैबो बिथिङाव खामानि मावनो थाखाय दिनै जोङो जानजि खाफ्रादों बे बिटिआरनि मोनबा जिल्लायाव जोंनि सोलोंथाइया जोबोद मोजां जाबाय जौ जुवाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां जुजिबोनो गोनां जादों नाथाय जों सरकार दानायनि उनाव दायो जोंनि ओनसोलाव जौ जुवाखौ जोङो बन्द खालामबाय सोरबा सिखावरि होनो सानो मालाबा होयोबो नाथाय जों बेखौबो पुलिस मिलिटारिजों बे जौ जुवा बायदिसिना गाज्रि थासारिफोरखौ बन्द खालामनो थाखाय 24 आवार जों नोजोर होगासिनो थायो
दा ओंखायनो लासै लासैनो जोंनि लाइमोनफ्रा मोजां जाबोदों साख्रि बाख्रियाव लासैनो साख्रि मोननायनि अनजिमाया बांदों डाक्टर इन्जिनियार जानायनि अनजिमाया बांदों लेखा फरायनायनि अनजिमाया बांदों फारफ्रोमबो बिथिङाव दायो लासै लासैनो गेलेगिरिफोरनि अनजिमायाबो बांदों मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानो हमदों जोंनि हारिमुवा दिनै जोंनि जायफोर गोबां हारिमुआव खामानि मावग्रा बिथांमोना दङ बिथांमोनाबो गोसो होनानै खामानि मावनो हादों सरकारनिफ्राय थोंजोङै बिथांमोना मेल मिटिं खुंनायनि थाखाय सेमिनार बानायनायनि थाखाय बायदिसिना हाबाफारिफोरखौ मावदों मोनसे समाव बर' ओनसोल बा क'क्राझार होनना बुङोबा मानसिफ्रा फैनो गियोमोन दा बे क'क्राझाराव जोङो नलेज फेस्टिभेल खुंनायनि उनाव मुलुगनि 20सो हादोरनि मानसिफ्रा फैनायनि उनाव सारा भारतनि मानसिफ्रा फैनायनि उनाव लासै लासैनो दिनै थासारिया सोलायनो हमदों क'क्राझाराव दिनै ड्रामा फेस्टिभेल जादों इटालीनिफ्राय जार्मानिनिफ्राय लेटिन आमेरिकानिफ्राय श्रीलंका नेपाल गोबां जायगानिफ्राय फैनानै ड्रामा फेस्टिभेलाव बिथांमोना थुनफावथायनि फेस्टिभेलाव बाहागो लाफैदों लिटारेचार फेस्टिभेल जागासिनो दङ आगोलाव प्रिजिं फेस्टिभेल बानायोमोन बेवहाय जौनिफ्राय लानानै जुवानिफ्राय लानानै एसे गुसुं गुसुं ड्रेस गाननानै मोसानायनिफ्राय लानानै बायदिसिना थासारि जायोमोन नाथाय बियो दिनै बन्द जाबाय क'क्राझाराव जि लिटारेचार फेस्टिभेल फैगौ 1 तारिखनिफ्राय जाबावगोन बे लिटारेचार फेस्टिभेलाव सारा भारतनि लिरगिरि खन्थाइगिरिफ्रा फैयो आरो मुलुगनि खमसे खम 15-20टा जोंनि हादोरनि मानसिफ्रा लिरगिरिफ्रा बोसोरफ्रामबो फैयो थासारिया लासै लासै सोलायनायनिफ्राय सोलायलांदों दा ओंखायनो नैबे समाव जोङो बे सनितपुर बिश्वनाथ बे मोननै जिल्लायाव थानाय आरो लोगोसे बे बाटासिपुर एबा सा ओनसोलाव बे मैखोम रायजो जानाय मोनफ्रोमबो गामिखौ जोङो दायो साबना हामना खालामनांगोन जोङो बिनिफ्राय आरो गुबुनाव थांनायनि बाथ्राखौ साननो नाङा साफा सानै मानसिफोर बे सनितपुर बिश्वनाथनिफ्रायबो हानि मोनथाय मोननाय एबा हानि लेन्ड पजिशन सार्टिफिकेट मोननाय मानसिफ्राबो आरो क'क्राझाराव हाग्रा एवनायाव दाख्लैबावै बाहागो लाफैदों सोरबा सोरबा दा नोंथांमोनखौ खावलायगोन जे नैबे समा जोंनि ओरै थांलाय ओरै फैलायनि नङा जेराव दङ बेवहायनो जोङो फैगौ 100-200 बोसोर रायजो जानायनि माखासे फाउन्डेसनखौसो जोङो बानायनांगोन बिनि थानसालिखौ लुनांगोन दिनै बिटिआर सरकारा 1000 थानसालिफोर मन्दिरफोर लुनायनि थाखाय जोङो 2 लाख रां होबाय जौनिफ्राय बांसिन गोबां 5 लाख 10 लाखनि जोङो थानसालिफोरखौ लुदों जाहाथे रायजो राजाफ्रा सिबिनो हायो बे बोसोरथाम खामानि मावनायाव 1600 फरायसालिफोरखौ जोङो जोबोद मोजाङै बानायबाय खुनु अखा सेरनायनि बाथ्रा गैला दा थांनाय बोसोरनि बाथ्रा बुंदों एसे आगोलाव एमएलएआ थांनाय बोसोर नङा बोसोरथाम सिगांनिफ्रायनो सोलोंथाइया लासै लासै सोलायबोदों चिरां जिल्लाया एखेबारे खननै अल आसामाव टप जाबाय मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव देग्लाय बोसोराव आर्ट्सआव बाक्सा जिल्लाया टप जादों आरो साइन्सआव तामुलपुर जिल्लाया हायार सेकेन्डारियाव अल आसामावनो टप जादों दा ओंखायनो सोरबा सानोबा जोंनि मानसिफ्रा मेलेम गैया जोंनि मानसिया फरायनो हाया बिदि जेबो थासारि गैया रायजो राजा नोंथांमोन जोंनि फरायसाफ्राबो मेलेम दङ थांनाय समाव थासारिया गाज्रिमोन बिमा बिफायाबो जोथोन लानो हायाखैमोन फरायसालिफ्राबो मोजाङै सोलियाखैमोन बे गाज्रि थासारियावसो जोङो गोलैनानै जोंनि सोलोंथाइफ्रा एसे थासयदोंमोन नाथाय दायो लासै लासै बेबो थिग जाबाय देग्लाय बोसोराव थांनाय बोसोरथामाव जे सुपार 50 50 फरायसाखौ मेडिकेल 50 इन्जिनियारिं 50 जोङो यूपीएससी आरो 50 एपीएससी नि थाखाय जि होदोंमोन देग्लाय बोसोराव बेखौ 100 खालामनाय जासिगोन आरो एसे आगोलाव आफादगिरिया फोसावनाय बायदि सनितपुर बिश्वनाथजों लोगोसे जोंनि मानसिफ्रा बेवहाय एप्लाइ खालामनो हासिगोन जोंनि गथ'फ्रा जायफोरानोखि डाक्टार इन्जिनियार आईएएस आईपीएस जानो सानदों सरकारनि फ्रि कचिं लानो थाखाय बे ओनसोलनिफ्रायबो बयबो एप्लाइ खालामनो हासिगोन सेकेन्ड साकरिनि थाखाय नैबे दमासिनि उनावनो मोनसे अर्डार ओंखारगोन जिखिनि गामिया हाबग्रोबाय बिनि मानसिफ्रा सिगाङावनो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि ओंखारदों बेवहाय एप्लाइ खालामनो हासिगोन जोङो बे बेबस्थाखौबो खालामनो सानदों दा जोङो बे गासै 60 गामिखौ लानानै फैगौ बिटिसि इलेक्सनाव समस्ति बानायनांगोन बिनि थाखाय आसाम सरकारजों जों सावरायगासिनो दङ नाथाय जिखिनि गामि हाबबावनांगोन बे गामि माखासेखौ सोनायनि थाखायनो जोङो लासै लासैनो खामानिखौ मावदों जे जाहाथे बे गामिफोरखौ गासैखौबो सोजोबनो हायो अब्लानिया जोङो जौगानायनि खामानिफोरखौ मावनो हागोन दा मानगोनां रायजोफोर
एसे आगोलाव आंनो फोरमायदों जे नैबे सेन्टाराव मोनसे अडिट'रियाम नांगौ होननानै आंनो थांनाय बोसोरावबो एक्सुलि जथुम्मायाव गासै गंजि फरायसालियाव 12 लाख होनदोंमोन आरो बे फैसाखौ सेंसन खालामबाय जोङो बेखौ रेभिनिउनिफ्रायसो हरनांगौमोन बै समाव दा ओंखायनो बेखौ सेंसन खालामबाय आरो बायदिसिना जिखिनि बुंनाय दङमोन गेस्ट हाउस बेफोरखौबो सेंसन खालामबाय आरो नैबे सेन्टाराव जि मोनसे अडिट'रियाम लुफुंनो होननानै बुंदों बेवहायबो 50 लाख रां होगोन आं बेखौ दिनै फोसावबाय लामाखौ जोबोद गाज्रि नुदों नाथाय बे लामाखौ एसे सिगाङाव मन्त्रि बिथांनो बुंदों जे लामाखौ बानायनांगौ होननानै दा मन्त्रि बिथाङा लामाखौ बानायसान्दियाव जि गंथाम दालां दंफांनि दालां नुबोबाय बे गंथामबो दालांखौ पाक्का बानायनो थाखाय आङो आखायाव लागोन आरो थाबैनो फैगौ मास मोनथामनि गेजेराव बे दालांखौ पाक्का बानायनाय जागोन दा गुबुन बाथ्राफोरखौ बारा बुंनो सानाखिसै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सिनस्रि दिनै जों बयबो एखम्बा आन्दायनो नागिरो राजखान्थिया ओरै थांहां ओरै फैहां जायो नांगोनां रायजो राजा नोंथांमोन बर' हारिया दिनैसिम राजखान्थि बिथिं समाजखान्थि बिथिं गासिबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि सायाव सोनारबोदों नैबे समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे मावनांगौ हाबाफारि दंबावो जोंनि जिल्लायाव गोदान लिडार फैदों मोननैबो जिल्लायाव गोदान दैदेनगिरि फैदों आं मिजिंथिदों बे गोदान दैदेनगिरिफ्रा आरोबाव गोख्रोङै जोंनि आइ आफा रायजो राजाफोरखौ लानानै गंफ्रोमबो गामिनि जोंनि लाइमोनफोरखौ लानानै फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै गेरेमसा हारि दानो थाखाय जाहाथे साफ्रोमबो गोग्गो सोलोंथाइ लानो हायो आरो जायफ्रा फरायनो गारबाय आबाद मावनाय स्किल ट्रेनिं लानाय रांखान्थिनि गुबुन खामानि मावनाय हारिमुनि हाबाफारियाव बाहागो लानाय स्पर्ट्सनि गेलेनायनि हाबाफारियाव बाहागो लानाय बे गासैबो बिथिङाव जोङो बिथांमोनखौ थुलुंगा होनांगोन गुबुन हारिफ्रा जौगालांदों जोंबो समान जौगानांगोन जों रायजो जाग्रा हारिफोरजों अरायसम मोजां सोमोन्दो दानांगोन मानोना फैगौ समाव जोंनि लामा हान्थिनांगौआव बिथांमोनाबो जाहाथे जोंजों थाफायो थांनाय समाव जोंनि लामा हान्थिनायाव जोंनि जांख्रि थांनायाव जोंजों सोरबा मदद होदों सोरबा मदद होआखै दा ओंखायनो फैबाय थानाय समाव जोंहा जि मोनथायखौ मोनबावनांगौ दङ जि हाबाफारिफोर जोंहा हारिनि थाखाय मावनांगौ दंबावो बे हारि हाबाफारिफ्राव जाहाथे बयबो हारि माहारिफ्रा जोंखौ अराय सम मदद होयो बिनि थाखायनो साखाथि फाखाथि रायजो जानाय गासैबो हारिफोरजों जों मोजां सोमोन्दो लानांगोन मानगोनां रायजो राजा बिथांमोन दा ओंखायनो आङो बे बाथ्राखौ बुंबाय आरो नैबे सनितपुर जिल्लानि बातासिपुरनि खाथि खाला थानाय जोंनि थानसालि गिर्जा जेफोर दङ बेवहायबो जोङो आलारि सोरां बुंदों राङारि अनसुंथाइ होयो फैबाय थानाय समाव बेखौबो आङो होनो थाखाय नाजागोन जेरै गामि खाम सिफुं जथा दामनाय बिदि सोलोंनाय बे गासैबो हाबाफारिफोरखौ जों लाखिनांगोन मानोना जोंनि हारिमुखौ जोंनो फोथांनानै दोननांगोन अब्ला फैबाय थानाय जोलैखौ दानि जेरै जोंहा बेवहाय उन्दै बिनानावफ्रा खेराइ मोसादों थिग बेबायदिनो खाम सिफुं दामनो थाखाय दामनोबो जोङो मोजाङै फोरोंनांगोन दमासि फैदों दमासियाव जौल' लोङालासिनो दमासियाव जोंनि जि आगोलनिफ्राय सोलिबोनाय आसार खान्थि बेफोरखौ जों मोजाङै फालिनांगोन बिनि उनाव बैसागु फैगोन बैसागुआवबो जोङो जोंनि आसार खान्थिखौ मोजाङै फालिनांगोन जाहाथे मोनसे गोथां हारि महरै साफ्रोमबो थांनानै थानो हायो आरो जोंनि बर' फिसाफ्रा गामियाव थानाय समावनो गामिनि आइ आफा रायजो राजाजों गामियाव थानाय समावनो बर' हारिनि आसार खान्थि बर' हारिनि गासिबो नेमखान्थि हारिमु जि दङ गासैखौबो सोलोंलांजोबनो हायो गाबोन सोरबा आमेरिकायाव फरायहैगोन गाबोन सोरबा इंलेन्डआव फरायहैगोन गाबोन सोरबा दिल्ली मुम्बाइआव थांनानै हायार इडुकेसन लाहैगोन नाथाय बियो न'निफ्राय ओंखारलांनाय समावनो सासे गोख्रों बर' फिसा जानानै मोदोमै माहामै गोसोजों मेलेमजों गासैजोंबो गोरबोजों बियो जाहाथे गावनि हारिनि गासैबो आयदा बिथिंफोरखौ जाहाथे सोलोंनानै थांनो हायो बे थासारिखौ जों गामियाव लाबोनांगोन आरो दायो गोदानै ड्राग्स फैदों आं नोंथांमोनखौ खावलायगोन जे माखासे लाइमोनफोरखौसो टारगेट खालामनानै बे ड्राग्सआ फैदों मानोना बैसोगोराफ्रा ड्राग्सनि बाथ्रा मिथिया साफा सानै जौ लोङो माबायो बे मोनसे थासारिया जोंनियाव दङमोन नाथाय दायो उन्दैफोरनि थाखाय टारगेट खालामनानै गाज्रि मानसिफ्रा ड्राग्स फानो
दा ओंखायनो रायजो राजाफ्रा बहाबा खोनायोब्ला फरायसा आफादाथ' थाखाबाय जोंनि रायजो राजाफ्राबो बहाबा द्राग्सनि बाथ्रा खोनायोबा जाहाथे बयबो गोख्रोङै दबथायो दानिफ्रायनो आं बेखौ नोंथांमोननो खावलायबाय गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर'नि माहारि आफादफोरजों नोंथांमोना अराय सम गोख्रोङै गसंगोन आं बेखौ मिजिंथिनानै बयनिसिमबो आंनि खावलायनायखौ बावहरबाय थांनाय बोसोराव सबाइ दैमानि दै खुरखानायखौ जों एसे मदद खालामहरदोंमोन दिनै आंनो बेनस्रिनि दै खुरखानायनि बाथ्रा बुंदों आं मन्त्रि बिथांनो एप्लिकेसनखौ हरबाय जे बिथाङा मा मावो बेखौ आङो फेब्रुवारिनि गेजेराव मावनो थिनदों जुदि फेब्रुवारिसिम बिथाङा मावाबा मार्च एप्रिलनि गेजेराव बे खामानिखौ आं मावनानै होगोन गोजोन्थों